दिनै बे अखा हागासिनो दङ दिनै खालारा जाहैबाय 30 मे 2022 आरो दा समाया जागासिनो दङ बेलासिनि 4:30 रिंगा अखा हागासिनो दं दा नैबे बिलोआ लोमजोबसिगोन बेबायदि अखा हाबाय थाबाथाय ओमफ्राय नैखिजा नै दाबो मानसिफ्रा सोरबा सोरबा तुम्बुक सोंफिनदों बेबायदि तुम्बुक सोंनानै दङ नै एसे ओमफ्राय दिनै रावनिबो बिदि दल संगठननि फैयाखै आरो ना मानोना आफाद गौथुमफोरनि फैयाखै दिनै ओमफ्राय दा बेखिजा ओंखाम संगासिनो दङ आं बै नुथायखौनो माखासे देखायगोन नोंथांनाव माखासे आपडेट मोनोबाथाय खोन्थाहरनो होदोंमोन आपडेटआ जाहैबाय नै अखा हागासिनो दङ ओमफ्राय मानसिफ्रा बिदिनो आलाय सिलाय जानानै दंगासिनो दङ ओमफ्राय दिनै जेसिबिआ खामानि मावाखै बेखिनियाव जेसिबिआ बैखिजा दंहैजोबो नै ओइ नुहुरनाया बेखिजा दंहैजोबो आरो नैखिजाबो गंसे दङ नै बे गोजा नुहुरनाया बे मोनसे जेसिबि ओमफ्राय दा नै अखा हागासिनो दङ अब्ला आं दा ओरै ओंखाम संनायखै थांनि दिनै ओंख्रिया जाहैबाय जि बिदाय बिथां हरनाय जोगोनार आलु सयाबिन ओमफ्राय दालि बिदिनोसै आरोना सामफ्रामबो जोगोनारखौनो जागासिनो दं बिथांमोनहा जोगोनार जायो मालाबा सयाबिन जायो मालाबा दालि जायो दालियाथ' ओंख्रिया थाखाबाय नैबे त्रिपाला गोलैजोब्बाय दहाय बारजों दानि बावैसो बार फैदोंमोन बेहाय गोलैबाय ओमफ्राय नैबेहाय नैबे मोनसे त्रिपालाव ओंखाम संगासिनो दं दिनै दा लाहार फाहार सोलिगासिनो दं जानायनि हाइब्रिद जारि नै बेयो एसे खोन्थालाय मादै माबायदि मा होनो बेखौ हाइब्रिद जारि नैबायदि बिबारा बायना जायो जाहैबाय बियो बेसेबां बे मुथासेयाव 20 थाखा इसिमसेयाव 20 थाखा सिलसर नामा नोङो ए सिलसरनि बर' बियो बेखौ बायना जायोमोन जाहैबाय नोंथांमोना जायो नामा खोन्थाहरबानो जाबाय नै बेखौ जायो जाहैबाय सिलसरनि बर'फोरा मणिपुर नांदेरनाय मणिपुरि आरो बाङालि नांदेरनाय जायोबो जानो हागौ नाथाय जों जाफेराखै आरो जायोनो मेजेरो आरो नायबो बे जाबाय जि बिदा बिथाङा हरनाय जोगोनार बेखौनो जागासिनो दङ बांसिन जोगोनारखौनो जायो आरोना बेहाय जोगोनार आलु सयाबिन मालाबा सयाबिन होयो मालाबा जोगोनार गोजा सङो मालाबा आलुजों होफायो मालाबा आरो मटरबो होफायो दासान्दि मटर होफाथाराखै अखाया दाबो गारनो रोंला हागासिनो दङ दहाय एसे गोसा हादोंमोन दा एसे खम हादों दासो ओंखाम जाबाय नै लाइमोन जानांगोन आरो ना उपाय गैया नेक्सनिफ्राय लाबोगासिनो दङ ओमफ्राय नेक्सआ जागासिनो दङ दासो जागासिनो दं नै बेलासिनि माने सानसुफुनिखौनो दासो जागासिनो दं नोंसोर रानगासिनो दं आरो नैबे संख्रि रानदों दा दै रानदों अ दैसो रानदों ओमफ्राय मादैया मा रानदों फैसा रानदों नामा सादा रानदों आंबो ओंखाम जाखांबाय आङो नों जाखांबाय थांदो होमबा नैबे जोंना आदाया दहायो संदोंमोन आदा मा मोनसे बुंनो सानो आं मा बुंगोन आं जोंहा ओंखाम संनानै जों जाहोबाय रायजोखौ आलाय सिलाय जादों नैबेयाव सङो आरोना नैबे सङो नैबे ओंखाम जाहैबाय नैबे दालि जाहैबाय नैबे जोगोनार जाहैबाय जि बिदा बिथां हरनाय जोगोनार ओमफ्राय नै दा समाया जागासिनो दङ बेलासिनि 5:30 रिंगा बेबायदिनो लेथेर फेथेर जागासिनो दं आलाय सिलाय ओमफ्राय बाजैया जाखांबाय
डक्टर जाखांबाय मुलि जानो होननानै दासो जाखांबाय ना मुलि जादो जानो टाइमखौ खोन्थाया माने खनसे मानसिफ्रा मिथिनाय बायदि दासो माबा जाबाय 6:30 बारबाय 6:30 बारबाय आरो ना नै दासो मोनजादों आरो ना सानजौफुनिखौनो सानजौफुनि हरनि खनसेनो जाखाबाय खनसेनो जाखाबाय ओमफ्राय हराव उन्दुनो टाइमाव साहा संख्रि बा साहा बा सिनि साबाय लोंनानै उन्दुनोसै माने हराव साहा लोंनानै उन्दुनाय जायो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांमोना हराव जेब्ला उन्दुगोन अब्लाथाय साहासो लोंगोन आरो ना साहा लोंनासो उन्दुगोन दा बिदिनो सोलिगासिनो दं नैबे जाहैबाय सेकेन्ड बि भइस नै सेकेन्ड बि भइसआ नै सेकेन्ड बि भइस ओंखाम जाखांबाय दाबो जायाखै मा ओंख्रि खोन्थालाय नोंथाङा मिथिबाय जानांगौ माबायदि सोलिगासिनो दं थासारिया बेबायदिनो सोलिगासिनो दं थासारिया नोंथांमोना माखासे आपडेटखौ नुदों बेनिखायनो आं आपडेटखौ होबाय ओमफ्राय बेखिनियाव फोजोबनोसै आरो ना अब्ला नोंथांमोना जाय बिथांमोना मोजां मोनदों बिथांमोना शेयार खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि